जोबोद मोजां मोनदों थ' आंनि जिबनाव दिनै प्रथम इलेक्सन गेलेनो नमिनेसन गथायनाय जाहैबाय बेनिखायनो गोसोखौ खोब मोजां मोनदों रंजानाय मोनदों बियाबाव माबायदि रायजो राजानिफ्राय फिडबेक बहदाव जेब्लानाखि फला जागोन फल जाबासो मिथिगोन बेबायदि मोनसे परिबेस एबारावहाय नुनो मोनदों खारन पाब्लिकफ्रा सोब खेथ्रआवनो दिनै डिप्राइभ जानानै दंजोबो जोंनि दतमाबासिल' नङा दतमा समस्तिल' नङा बुंनो थाङोबा अल आसामावनो दिनै आनइमप्लयड इयुथफोरनि जेंनानिफ्राय आरम्भ खालामनानै बिजनेसमेनफोरनि जेंना जोंनि खेथि मावग्राफोरनि जेंना गासिबो न'खर रायजो जानायाव दिनै प्रब्लेमजों भुगिनांगौ जानानै फैजोबदों आरो बेनि प्रब्लेमनि आसल जाहोनानो जाहैदों फाइनान्सियेलि क्राइसिस दिनैनि दिनावहाय जानाखि बिटिसिआव गभर्नमेन्ट दं आरो आसामाव जा बिजेपि एसे सिगां गभर्नमेन्ट दंमोन दिनै बिथांमोनाबो फाइनान्सियेलि बेलायावहाय दिनै जोंनि रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हानाय बिथांमोना खामानि मावनो हानाय जायाखिसै बेखायनो पाब्लिकफ्रा दिनैनि गेजेराव बिथ्रिसना जानानै दंजोबो थ' बेखौ दिनै नायोब्ला जोङो रिजाल्टखौ दिनै बुंनो हाया बिदि जेबो खिन्थु जेब्लानाखि 4 मेआव भट गणना जागोन बे 4 मेनि भट गणनायावसो जोङो रोखायै मिथिनो हागोन आरो बेवहाय मोनसे पजिटिभ साइन जादों दिनैनि दिनावहाय गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव हर आनइमप्लयड हर पाब्लिकफ्रानो दिनै गोजोननाय गैया दङबा माखासे जाय मानसिफ्रा दिनै पलिया जानानै माखासे पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरजों थाफानानै जाय एसे एनै पार्सेन्ट होनानै पार्सेन्ट गाननानै थाखा खामायनानै जानानै दङ बेफोरबायदि बिथांमोनाल' दिनै जाकजमक नुदों आरो बिथांमोननि फेमिलिफ्रा दिनै जाकजमक जाफादों मानो होननानै बुङा दिनैनि जानाखि सालायनाय जानाखि डेम'क्रेटिकनि बे सिस्टेम जानांगौमोन बे सिस्टेमा सिस्टेम बायदि जानानै थाङाखिसै ओंखायनो बेखौल' बुंबाय आं मोनसे आसा खालामजायो जे पाब्लिकफ्रा दिनैनि दिनावहाय मोजां केन्डिडेट नागिरनानै गावसिनि जानाखि फेमिलिनि प्रब्लेम आरो समाजनि जौगानाय फेमिलि जौगानाय बेखौ बिथांमोना निस्सय बासिना लागोन आरो बिथांमोना दिनै मोजां केन्डिडेटनो भट होनानै मोजां पार्टिखौ दिनै देशआवहाय रायजो सालायनो सुबिदा होगोन बेखौ आङो आसा खालामनानै दं केम्पिंआ माबायदि सोलिगासिनो नोंथांनि केम्पिंआथ' दिनैनि दिनाव खालामबाबो एखे जों जेसेबां केम्पिं खालाम बिथांमोनहा एखे जायगायाव थांनानै जेलानाखि भट सेन्टाराव भट होयो बेयाव बै केम्पिं खालायनाया दिनैनि दिनावहाय बारा गुरुत्त' जानाय नङा खारन बिथांमोना अलरेडि दिनै डिसाइड खालामखाबाय जे जोंनो बबे सरकारखौ नांगौ सोर केन्डिडेटखौ नांगौ बिथांमोना खालि 9 थारिखखौल' नेनानै दङ आरो बे 9 थारिखआवहाय जायनाखि बिजाथिया मोननै केटेगरि गोनां मोनसे केटेगरिया जाहैदों लिबारेल उदार गोसोनि केन्डिडेट आरो मोनसेया जाहैदों जाय केन्डिडेटआ एक्सपिरियेन्स दङ दिनै बिउरोक्रेटफोरखौ कन्ट्रल खालामनानै जाहाथे पाब्लिकफोरनो बिसिनि गांनाय उखैनायजों थाफानानै एसेबाबो सुफुंनो हानाय केपासिटिनि जाय केन्डिडेट जागोन बिथांनोसो एबारनि भटारफ्रा भट होगोन बेखौ आङो आसा खालामनानै दं दिनै फेरखौथ' आं फाथिया दिनैहाय पाब्लिकफ्रासो भटारफ्रासो दिनै गावसिनि चुज मथे बिथांमोना भट होगोन खारन दाखालि मोनसे उदाहरन जेलानाखि बिटिसिनि इलेक्सन एसे सिगां जानानै थांबाय बेवहाय इउपिपिएल दोलोनि जानाखि दोहौ मोनसे बे दोहौखौ नायोबा खुनु पलिटिकेल पार्टियानो बेहाय थावरिनो हानायनि खुनु केपासिटि जों नुहुराखैमोन खिन्थु दिनै नुबाय पाब्लिकफोरनि दोहौआ पाब्लिकआ जे ट्रेनजों दाखालि थांदों बे ट्रेना दिनैनि थाखाय दिनैसिमावबो दङ बेनिखायनो आङो सान्दों एबारनि जानाखि फेरफाथिलायनाय बे फेरफाथिलायनाया भटारनि सिगाङावहाय एसेबां खामानि होनाय नङा बायदि आं सान्दों